बिराद खारलायलायथारबाय मोनहैस्लाबा साननानै नालाय ट्रेनावमोन ट्रेना टाइमा ओमफ्राय जों 6:03 आव मोनफैबाय। टिकेट माबानो नागिरबाय ट्रेन नेगासिनो जों ट्रेन हटेल लानो नागिरा बिजनेस स्टेशन माला फैगोन दासो सफैदों सोरजों खालायनाङो जोङो 6:08 जाबायथ' ओइ 1:00 ट्रेन फैगोन। जेबो नङा खुवाजोंनो ओंखाम जाफैग्रोनो नागिरबाय माबाया एग्जामाबो माबानिफ्रायसो नालाय 1टानिफ्रायसो बेखायनो खालिथार दा मोनथ'आ अबस्था गैला नेयै नेयै माबानिफ्रायसो 1टानिफ्रायसोनो ओमफ्राय दा 11:53 जादों दासो गैया ओइ नेनांगासिनो खुलाया दोनलायबाय थानांसिगोन हाबखौनो हाबलाथाय लाइन जानांगासिनो आया आं न'खौ देखायदों ओइ गोसो दा सोरनि नामखौसो दा आंनि नाम दा itu berat kok ini behek gosong macam jangan ini behek gosong macam teman oमफ्राय नै बे बै सिंथिं जिरायहैबाय आरो जों ओमफ्राय जाबाय थादों मा जाबाय थादों मेंबा थिगसे दाबो रेस्टखौनो मोनाखै लोगो मोनलायलायबाय नै लोगो मोनलायलायबाय ओइनि माबा मानसिफोरनि अबस्था गैला थाबायबोनानै गोमो गोथां बाथ' गां जाजोब्बाय टिकेट दानो फैदों नै थांखांबाय मेंग्लिजोब्बायलै बिद्दाबो गैला अबस्थाया सोर जोंना दाबो फैया सोर बारा ओमफ्राय नोंसोरखौ नुवाखैनोमोन नायदो एबाराव Orang sini ada kuliah kan? Baik saja dia kan baik saja semua ni lepas sekian. Jangan flyover dong dah.